Ya. Hui. Hui. Ayo rodaya baba noktar गिदिरखा हनै हाजार जानो खननोल'सै ओइ हनै बल्दारा गिदिरथार बे बल्दारखौ थिखोदोलाय गिलिर बुस्थु थिखोनायथार दा जाबाय नै बाव नै बल्दारा बाबा बल्दारखौ दैखोदोलाय Yai. Ya. Này, lục này. Mama bersiblah baik deh, Why? Ya. Adi ha. Mà chết thật đừng ra why? Yai. Jadang. Be ang फोरोंनानै खाबियो. Adi. Oi, mà chết thật đừng ra salah. 자, मा जाखो? हा? आं फोरोंनाया गोसोआव थाजोबबायमोन। Dai! Haibar बेलाव थिखोनासो जादों नो फाग्ला बोराय। Dai! रोङा गारा सिबलाबायनोसै नांजालाबायनोसै सिबो सानफ्रामबो नांजायो था नुवाखै लावथिखौसो दाय होनाया रागा जोंबा दानना होफिनगोन नोंनालै आंना बे मोसौ गायखौ नायना फैग्रोनो आं र' मा जाखोलायबे नांजालायबायलै जायखिया मोननै फर्मुला गोसोआव लागोनो हालायलायबाय अबाव थांनायमोन है आं बैसिनाव जिरिमोनाव खेरखालायनायलाय आरो बिसिनावसो थांबावदों नोङो बारा लेना देना दालाखादे बिस्राजों मानो थांनो मोनागौ नों बिसिनाव मा मैगं खादा मा लेना देना बिसोरलाय नोंनिबा मा सोमोन्दो जायोलै नों बिसोरखौ देलाय बुंलाय नोमा जायो नोमा नोंस्रा मा गेस दं आं बेखौ मा मिथिगौ आंहा जेरै सोलिदों बिदिनो सोलिबाय थागोन मानसिजों मानसि सोलिनायानो मानसिनि आखुथाय मिथिया नामा नोङो नायलाय नों गियान गैयै मानसिखौसो बाखनायोलै नों बायदि गियारा बे एरियायाव नोंल'सो बाखनायो जोगोनसै आं बिसोरखौ मोनबाथाय एथ'बा गिदिर एक्सन दं बिस्रा आंजों आं र' उखुन्दैखौ जोबसिगोन आं बिसोरखौ बावला र' एसेल'थारसै आरो र' थांथारनि आङो एफा हाजार थाखा लानानै थगायनो नागिरदों बिसोरो आं फैसा लायनोलै हरनो हागोन ना हाया हरनो हायाबा बिनानावखौसो गदाय लाफैगारगोन दालां Lihat bodinya bicara. Ya. Oh my god, my body. Brang. Ya. Oh. Lu yang mau betul ini body ya. Yeah. Oh. Hey. Ya. Lihat. Hak mengguna apa? Tahu. Nang bay. Tahu. Hei, malah mau kalah lah. Vậy, mau không lạ, sang gì? Nani di Basia labu baba. Rồi, đây nhàng मानसिफ्राथ' मा रोखोमनि जालांजोबखो ada dia naik sini
न' होबाय नानि आं बांसिन अनो नोंखौ नानि सिखारा ए मा होनो राव जाखोलै बे मा होनखो बिलाय ओइ नों जिराय नों ओंखार आया मा फाव जादों नोंना आं हरथारसिगोन नोंखौ बोरो फैसा बोरो मा फैसा दाहारा बेथा मोदोमानो राजोब्बाय आं दाख्लैनो हैदोंमोन नों गैयामोन माखौ इसेबां बुंफैबाय थादों ए मैयानि लोंनायानो खारगोन होमाखैना दाबो ओंखायनो गोरा जाथारदों राना दंथारो नोंहाबो मा जाम्बा लासिंसिं न'आव फैलायनांगौ जाम्बि आदाया इसिबां राना दंजोबो दैद आं मानिया बिदिखौ आं मिथिया बिदिखौ मा होनबावनो आं नोंखौ लामा सामाफ्राव बिनांगौब्रा रावबो गैयि समाव दा नै न' फैलायनाय हिसाबै राजोंना दंना नै आदाया आदानाव इसिनि गोलाव दं बुंबाय आं गोलाव माया इसिनि गोलाव इसिनि मा बिलाय मा बुस्थु दा लायनांगौबा नोङो हारा थोंसेबो मोनलांनाय नङालै होद आं बिदि गिदिं रावखौ बुजिया दङ नै इसिनि गोलाव दङ इसिनि गोलाव माखौ होनखोना नोंलाय फंबाय आं बुजियासै हाब आदा नोंबो बुजिबावसै इसिनि गोलावलै इसिनि ओरैया औ बेखौ लायनांगौ बे दा र' होमबालाय आंबो नोंसोरखौ थाथ' नोंसोरो मा होनखोलै आदा बियो है मा सोंलाय ओइ मा खालामनाय जादों बिलाय ओइ बोराय आं बुदाव होननायखौ सानबाय था आरो जेसेबां हागौ एसेबां सानखोलांबाय था आंहा होखांबाय बाबा दैद नों होनायखौ मा नांगौ होदो होमबालाय इया 200 इया 300 500 माबायदि सानदोंब्रा बे बोरायालाय नायदो गावनो सानखालांबाय थानो थिनबाय आं बिदिसो होनो नामा फारि फारि सानलां दे 900 बारायबावबाय आंना 1100 ओइ सैद' दैद जालालै बे बोरायजों इया दासो देरहांदों हट लबजा दा सुनाया दावरा गांखिया आदै माथो जाथारदोंब्रा मा जादों बिलाय मा जाना फैखो माबासो जाला हैसिगोन नामा बिलाय नांसिगोनसो नामा बिलाय सोरजोंबालाय हुनियालाय दाय होद फाग्ला बोराय जेबो मिथिया एक्सन दङ आंहा एक्सन मिथिबाय फाग्ला बोराय हा सोरजों एक्सन जालाबायनांगौ मोसौजों नोंनो मा नांगौ मोसौजों बे फिसा जागोन मोसौ बिमाजों नांनो नागिरदों नोङो हो सौफ्रु जागोन नोङो हो रागा खरा जायो बे मोसौ बिमाया मोसौजोंसो नांनो नागिरबावदों नों आरो मोसौ बिमाजों होद आं बेफोरखौ जेबो मिथियालै आदै
थै सुनि थै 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 आयै नांजामारबाय हाबा खर'नालाय सिन्दुरा थैजामारखाबायलाय दाय आइसो बिमानि लादों बे मानसिया बिमानि लादों नै बाव नांमारदों नंगौ नांमारदों बबाव नै बे खबजायावसो नांजाबाय नामा बिलाय बे खबजा मेंखो सोरा माखा बिलाय दाय एक्सन दं होननांदों सुनि बेवबो होनदों हाब बबाव नांजामारखो बिमाया सावलेन मास्टारमोन दा सिब्लाबायना गाथां नांजाबाय एक्सन दंना बोरै बिलाय मोसौजोंबाबो जोब्राब जाखागौमोनलै नों गथ' आं हले बुंखादोंना नोंखौ दाला दाउला गिसिर जादों नोङो हा दाउला गिसिर जाबाय